हाय लोगोफोर नै गणेश फुजाना न' खाथियावनो कालिगावआव जाहा गणेश फुजा होनो फैदो लोगोफोर नायलांबाय था दे लोगोफोर फुजा होखांनानै खिस्रि जानो नागिरदों जों ओरैबायदि लाइन लाइन जादों लोगोफोर मानसिफ्रा अयथासार नै लोगोफोर जि खस्थ' लाइन जानानै एबार खिस्रिबो जानो नागिरबाय नै जि खस्थ'खा आयु 1 घन्टासो लाइनाव थानानै जानांबाय नै ओरैबायदि खस्थ' पायस लाब्रा नै सिरि जानोसै दे लोगोफोर नै रजायाबो हो आंनि नै लोगोफोर दहाय ओरैबायदि मानसिफोर नै जाखांजोब्बाय नालाय मानसिफोरा खारजोब्बाय गैला नै खालि जाजोब्बाय दहाय ओरैबायदि भिरमोन लाख'लायनो हायाखै लोगोफोर भिडिअखौ बांद्राय गोलाव खालामला दे जोंबो नै थांफिननो नागिरबाय खिस्रि सिरि जाबाय
ओरैबायदि लाइन जानानै जानांदो ना बांद्राय गोलाव खालामना दे लोगोफोर भिडिअखौ बारा गोलाव खालामबाथाय माने बाराद्राय गोलाव जासिगोन ओंखायनो आं जायफ्रा आंनि भिडिअखौ मोजां मोनदों अननानै चेनेलखौ लाइक शेयार एन्ड साबस्क्राइब खालामनानै होबानो जाबाय बाय बाय लोगोफोर